मानसिनि गिदिर खन्थाइ फरायनायखौ गासिबो गेलेनाय माने हासामोन लोगोसे आं गासिबो रोंगौमोन आं दायो बेवहाय थिखाना होनाय बर' खन्थाइ आवरायलादों खन्थाइनि मुं बेयाव दंमोन बबाव थांखो आरो खन्थाइखौ लिरदों बिथां मनरन्जन लाहारिया खन्थाइखौ जागायबाय बेयाव दंमोन बबाव थांखो बेयाव दंमोन बबाव थांखो बेयावनो दंमोन दा बबाव थांखो मैयानो दंमोन आबै आबौमोननि गायसनखांनाय न' गय खान्थाल थाइजौ बागान जानो सारि सारि फैलाव आबादबारि बेफोर दा बबाव थांखो बान बंगाव नाखौ बुदांमोननि गिराथि रायजोआ बिसोर फोलांनाय सोदोमस्रिया बबाव थांखो हारिया मेस हरा जरा बिसु जिसुमोननि सिगनाजार नौ लोगोरा खाम सिफुं सेरजा जथा मोसानाया बबाव थांखो बेयावनो दंमोन दा बबाव थांखो हिरिं बाबुर डिमापुर माइबं कासपुर बेफोर बबाव थांखो बेयावनो दंमोन बेफोर बबाव थांखो बुरलुंबुथुर बिसां बिखं धोनस्रि आलासि बिबुंमोना दाबोथ' बोहैदों बिब्दिब्ला गोजाम रोंगौथिया गोजाम रायजोआ गोजाम सोदोमस्रिया बबाव थांखो दा बबाव थांखो ना मुस्लिमफोर गालांबाय ना एन्जर मोनासो बाहाबोहैबाय ना गावखौनो आय' मिथिनाय